Soil logo for so godan video nthakhambo forai jalabena so nitham jora mase godan video lana ferna be video hai sara arma nebe misamna thamdal no naina seba buji khada na ang mansau video ko banai so ma let's go ang thamdal video ko ese dekhana nisarna ho dai de let's go अरायबो आंखौनो इसोर मानिनानै सोलिलाङो औरिया माब्लाबाबो नंखाय बाथ्रा बुङा बे सिख्लाया बे गामियावनो दंथारो बिसोर नोंखौ मानो नागिरगासिनो आंखौ मा जाहोननि थाखाय नागिरगासिनो बिनि गुबै जाहोनखौ आंबो मिथिया दाननि सनिबार अमाबैसा हरा फैगासिनो दङ बेनिखायनो बिसोर बिदि खामानिखौ मावदों जानो हागौ जोंनाव जा दं मोदोम सोलेर गासैबो दा सम्पतिनि हास्थायनायखौ सुफुंनो थाखायल'सो आफा संख्रिया जबाय नाथाय जोंनियाव बारा सम गैलिया नोंनि नोमाया सासे डायनासर बेखौ बे गामियाव दोनजाला सान्थ्रिफोर जय श्री मागुनि जय आफा बोराइ बाथौनि so amba ntham video ko sebab nai bere na so be video hai orebadi dong ara da boroni moनसे एकदमबारे गोदोनि जा डायना फैथायनाय आरो जुद्ध नांनायफोर सोमदोन जोहोलावनि खोथा so बेफोरावहाय माने बेरखाजोबनाय दं आरो ना so बा बे सिनेमा माने ओंखारसिगोन आरो ना बारा गोबाव गैलाहाय बिसोरो माने सेप्टेम्बरसोआव रिल्स जागोन बायदि दिनदा आरो ना ओमफ्राय आं बारा मिथिजोबा सेप्टेम्बराव होनाय बायदि खोनादों आरो खोनानायालाय ओमफ्राय so नोंथांमोनाहाय नायनानै माबायदि मोनदों आरो ना आरो माबायदि एक्साइटेड जाना दं फिल्मखौ नायनो थाखाय so अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरो ना एकदमबारे बेहाय गोदो माबायदिमोन मानोमोन डायना साजायनानै माबायदि बुथारनायमोन आरो ना बिदि जाथायफोर दङ बेहाय एकदमबारे जुद्ध नांनाय दाहाल थुंग्रि लानानै एकदमबारे दंखायो आरो ना एकदमबारे गोदोनि जा माबाखौ जा माबा एखेबारे सेसखौ देखायदों आरो ना गोदो माबायदि बाहायोमोन जं थं जुद्ध नांनायफ्राव बेफोर सेस दंजोबो आरो ना थ' आंनि माने बेखौनो नोंसोरमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै फैदों आरो ना आंनो बेखौ शेयार खालामनो होनना फैदों स' हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय आरो ना स' नोंथांमोनाहाय फिल्मखौ नायनो एक्साइटेड जानानै दंबा कमेन्ट बक्सआव लिरनो खोन्थानो जाबाय स' एक्साइटेड होननानै स' आं दिनैनि भिडिअ'आ माने बेखिनियावनो आरो ना स' थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअ आरो बे फिल्मखौ नेना थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना स' बाय बाय